हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों फावखुंग्रि जनालि दैमारि लाहारि आब'निफ्राय आरोना। नोंथांमोनहाथ' गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ, बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय जनालि दैमारि लाहारि। दायो बिथांनि बे चेनेलानो 1 स्ट्राइक फैदों आरोना। आरोबाव जुदि स्ट्राइक फैबावोब्ला बिथांनि चेनेला दानजानो हागौ होननानै बिथाङा बुंहरदों। मानोना बिथाङाबो गेमनि सफा स्पन्सरशिप भिडिअ हगारफाबाय थायोमोन, बेनिफ्रायनो स्ट्राइक फैदों होननानै बुंदों। बेनिखायनो बिथाङा दायो बे चेनेलखौ जेबो गेरेन्टि मोनैलाय गोदानै चेनेल खुलिबाय आरोना लोगोफोर। बिथांनि गोदान चेनेलनि मुङानो जादों जनालि लाहारि। बेयावबो बिथाङा भिडिअफोरखौ हगारबाय दङ। नोंथांमोना बिथांनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय। दायो बिथांनि गोदान चेनेलाबो 1K साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ, जाथारनोसै। बेनिखायनो बयबो नोंथांमोना गावजों गाव सापर्ट खालामहैलायदो बिथांनिखौबो, लोगोसेनो बिथांनि भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों।